लोगोफोर दिनै आङो 100K नि मुङाव आंनि गासै लोगो नोंथांमोननि सेराव आङो दिनै लाइन मोननै सल' खननायदो आङो जिबनाव सल'नि बागै एबो रोङा आबो रोङा बिबो रोङा जेबो रोङा थेवब्लाबो आङो नोंथांमोननि सेराव मायबा मोनसे खुसिजोंनो दिनै लाइन मोनसे सल' खननानै देखायनायदों अब्ला बे आंनि सल' रोजाबनायखौ खोनासंबाय थादो माबा गोसोआव सानो माबासो बुंफ्लाङो माबा गोसोआव सानो माबासो बुंफ्लाङो गोसोआ मोनहासयो आगाना आवगायलाङा नायोल' मेगन थाइनै थायोल' गोरबो बिखायाव नायोल' मेगन थाइनै थायोल' गोरबो बिखायाव नोंनि गुस्थिनि मिनिहां खालामनाय माबा बुंनो सानदोंब्ला आं बेखौ खोनासंगोन लोगोफोर जिन्दगि आङो बेफोरबायदि सल' खनफेराखै आंखौ इउटुबाव गोबां फंबायमोनानो मालाबा लाइभ फैबा बुङो आदा नों सल' खनलाय आदा नों मोसालाय बेनिखायनो आङो फंबाय बिनानावमोन आंनो 100K जानायनि मुङाव आं नोंथांमोननि सेराव मायबा मोनसे ओरैनो बर' सं माने बेखौ आङो जेब्ला हाबा जागोन आङो बे संखौ आङो भिडिअ बानायगोन आंनि हिन्जावखौ लानानै आं भिडिअ बानायगोन अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो 100K जानायनि भिडिअखौ गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जै हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै लोगोफोर दिनै जोबोर खुसिनि दिन बे खुसिनि दिनाव आरो अखाबो हागासिनो दङ लोगोफोर दिनै मानो खुसिनि दिन दिनै आंनि इउटुब भिडिअआ मा जाखो 100K बे इउटुब भिडिअखौ आंनि बे इउटुब भिडिअखौ 100K सोर खालामखो आंनि बर' हारिनि फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना नंगौना नङा आं ओरैबायदि खुसि दिनै आङो खुसिजों नोंथांमोननि सेराव केक होनांगौमोन नाथाय केक होनो सम गैया सम दङ नाथाय आङो 100Kआव केक होया आं केकखौ माला हागोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ आंनाव मा साननाय दङ आंनि गोसोआव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय आंनि गोसोआव मा साननाय दङ आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगासिनो दङ लोगोफोर दिनै आङो आंनि गासै आंनि देरसिन आदा बाजै मादै दादि नङा नङा आंनि लोगो आंनि समान बैसोनि लोगो आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंथांमोना आंखौ एसेबां अनसायबाय आं आरो मा बुंबावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय गासैनिसिमबो थेंक इउ सो माच लाभ इउ माय डियार फ्रेन्ड्स थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि इउटुब भिडिअआ जेब्ला 80K जादोंमोन अब्लानो आंनि फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोना आंनि इउटुब भिडिअ कमेन्ट हरोमोन आदा 80K जाबाय 100K एडभान्स 100K कंग्रेट्स होननानै आंनाव कमेन्ट हरोमोन आदा 100K जानो थांगासिनो दङ जों जोबोर खुसि होननानै आंनाव कमेन्ट हरोमोन आङो थेंक इउ हरोमोन फंबायमोन नोंथांमोना बेफोरबायदि जेब्ला बुंहरो आं थेंक इउ हरोमोन फंबायमोन आरो आंनि लोगो नोंथांमोना आंखौ 100K खालामना होनो थाखाय गोबां सानोमोन आं बुंनो हायो नोंथांमोना गोबां सानो आदानि भिडिअ 100K जाथो गोबां सापर्ट खालामो आंखौ नोंसोर जायफोरा गाज्रि मोनो आं बिसोरखौथ' बुंखाया जायफोरा बुजियो बिसोर आंखौ अनो आरो बै फंबाय बिनानावमोना बुंखायो आदा 100K जासिगोन 100K जाथों थाब जाथों होननानै बुङो फंबाय बिनानावमोन नोंसोरनि खुसियानो आंनि खुसि नोंसोर दिनै आंनि 100K जानायाव नोंसोरो आंनि गासै लोगो नोंथांमोना जोबोर खुसि जानो हागौ गोसो सिङाव खुसि नोंसोरो नाथाय नोंसोरनि खुसियानो आंनि खुसिया माला जागोन फंबायमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन मिथिबाय आंनि खुसिया माला जागोन नोंसोर खोनासं फंबाय बिनानावमोन आङो गोदोनिफ्रायनो बुंबोखाबाय जोङो मेंनो रोङि जानांगोन मानसिनि गोसोआसो मेङो मानसिया मेङा होननानै आं बुंखांबाय गोदोनो बार बुंबाय जोङो लाइफआव साक्सेस जानोब्ला जोङो मेंनो रोङि जानांगोन मोजां खामानि मावनांगोन होननानै आं सानफ्रोमबो बुङो अब्ला आं माला खुसि जागोन फंबाय बिनानावमोन दिनै आङो गुबुन मोनसे खामानियाव बिजि आं गावनो नंगौना नङा आं दिनै
आंनि बर' हारिनि फंबाय बिनानावमोननो आङो अन ग्राउन्डआव खामानि मावनानै होनो हायाखै माने होनो हाथ'वाखै आङो अन ग्राउन्डआव नोंसोरनो खामानि मावनानै देखायनो हाथ'वाखै आरो अन ग्राउन्डआव आं नोंसोरखौ फोरोंनो हाथ'वाखै बेनि थाखायनो आंनि गोसो सिङाव दुखु दङ जेब्ला आङो नोंसोरखौ अन ग्राउन्डआव फोरोंनो हागोन जेब्ला आङो नोंसोरखौ बुथुमनानै अन ग्राउन्डआव माबा मोनसे फोरोंगोन आरो आं नोंसोरनि लाइफखौ साक्सेस खालामनो हागोन अब्लासो आंनि गोसोआ खुसि जागोन मानो आंनाव गोबां साननाय दङ बर' हारिनि फंबाय बिनानावमोननि थाखाय माबायदि साननाय दङ फंबाय बिनानावमोन दिनै आङो इउटुबजोंसो नोंथांमोनखौ बुजायो बा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायो इउटुबनि गेजेरजोंसो नंगौना नङा बे आंनि इउटुबनि गेजेरजों बुजायनायावनो सोरबा बर' गथ'आ बा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सानसे आंखौ ओरै होननांगोन आदा नोंनि इउटुबनि बुजायनायजों आङो लाइफआव माबा मोनसे साक्सेस जाबाय आंनि खामानियाव साक्सेस जाबाय आङो आदा नोंनि बाथ्राखौ खोनासङै सङै आंनि गोसोआव गिनाय गैया खामानि मावनो बाया आं लाजिया आंखौ बेफोरबायदि बुंनांगोन आंनि बर' हारिनि फंबाय बिनानावमोना आंखौ बेफोरबायदि बुंनांगोन आंनि भिडिअखौ खोनासङै सङै आरो आंनि भिडिअखौ नायनाय अब्लासो आंनि गोसोआ गोजोनगोन बै समावसो आङो केक हागोन दिनैबो बुङो आंखौ लोगो मोनब्ला गोबां फंबायमोनानो आंनि लोगो नोंथांमोनानो आदा बिग फेन आरो नोंनि भिडिअखौ नायनानै जोङो गोबां मायबा मोनसे जौगानाय मोन्दों होनना बुङो थेवब्लाबो आरो आंनो नांबावगौ आदा नोंनि भिडिअखौ खोनासंनानै नोंनि भिडिअखौ नायनानै जों दिनै बेफोरबायदि जाबाय आरो आङो अन ग्राउन्डआव न'आव थानानै आङो जेब्ला उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय खामानि मावनो हागोन बिसोरनि लाइफखौ साक्सेस खालामना होनो हागोन मायबा मोनसे नङा मायबा मोनसे खामानियाव माबायदि मावनांगौ मा खालामनांगौ उन्दैनिफ्रायनो बैफोर गथ'फोरा बेनिफ्राय आंखौ बुंनांगोन जेम्स आदानि थाखाय जोङो दिनै लाइफआव साक्सेस जाबाय होननांगोन अब्लानियासो आंनि गोसोआ खुसि जागोन फंबायमोन दिनै नोंसोरनि खुसियाव आं जोबोर खुसि आंनि 100K जानायाव नोंसोरो आंनि गासै लोगो नोंथांमोना आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना आंनि फेनफोरा जोबोर खुसि जानो हागौ नाथाय नोंसोरनि खुसियाव दिनै जेम्स नोंसोरनि बिदायाबो जोबोर खुसि मानो होनोब्ला आंनि भिडिअखौ 18 बोसोरनिफ्राय 24 इयार्सनि मानसिफोरा बांसिन नायो आरो आंनि भिडिअखौ मेला बांसिन नायो लेडिसआ जोबोर खम नायो बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन फंबाय बिनानावमोन आंखौ मा होनो खायफा मानसि दङ आंनि एगेन्स्ट जेम्सआ सासे दम इउटुबारसो होनना नोंगो जेम्सआ दम इउटुबार जेम्सआ मानि थाखाय दम जेम्सआ मानि थाखाय सम लानानै होख्रावनानै बाथ्रा बुङो बेनिबो रिजन दङ जेम्सआ ओरैनो सैमा फाग्ला बायदि होख्रावनानै सोरखौबा राया सम लानानै रिजन दङ आंनि आनसलिकनि मानसिया मिथिगो जेम्सनि न'खरा मोनसे समाव मामोन जेम्सनि न'खरा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै मा जालांजोबखो बेनि थाखाय जेम्सआ सम लानानै होख्रावना बुंनो गोनां जायो जाहाथे गुबुन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना फैनो गोनां दिनाव जेम्सलानि न'खरनि बायदि रावबो जानाङा बेनि थाखायसो आं होख्रावनानै बुङो फंबायमोन आरो आंनि लाइफ स्ट'रिखौ नेक्स्ट भिडिअ'आव खोन्थागोन आं बे भिडिअ'आव नोंसोरो मिथिगोन अब्लानिया जेम्सआ मानो होख्रावमारो जेम्सलानि न'खरनि काहानिया मा मार अब्लानिया गासै मिथिमारगोन जेम्सआ मानि थाखाय दिनै फंबाय बिनानावनि थाखाय होख्रावमारो नेक्स्ट भिडिअ आरो आंनि गासै फंबाय बिनानावमोना सानफ्रोमबो गावबा गावनि लाइफखौ बुजिनानै खामानि मावगोन होननानै आं सानो आरो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो आगानावनो फरायनानै गोरों जानायनि गोनांथि फंबाय बिनानाव दिनैनि दिनाव साख्रि मोनाबाबो फरायनानै गोरों जानाया मानसिनि गोनांथि फंबाय बिनानावमोन अब्ला फंबाय बिनानावमोन आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय खेबसेबाव थेंक इउ स' माच 100K खालामना होनायनि थाखाय केक हायाखै दे लोगोफोर केक हागोन उनाव हागोन जेब्ला साननायफोरा जाफुङो जेब्ला नोंसोर साक्सेस जायो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द